हेपि टीचार्स डे लोगोफोर। दिनैहाय गोदान टीचार्स डे नि समावहाय जों बयबो फरायसुला फरायसुलि बयबो लोगो नांनानै दिनैहाय जोंनि सेकेन्ड बिमा बिफा होननानै बुंनानै लाजायो। दा बिथांमोनखौ जोंनि बरायनायनि दिन। मानोना बिमा बिफाया जोंखौ जोनोम होखांनायनि उनावहाय आसल मेगन नुहोग्रायानो सोर टीचार, नङा होमबा? बे टीचारफ्रानो जोंखौ मा खालामो, बहुद गोजौसिन बा गावनि साननायफोरखौ बे टीचारफ्रासो जेनेबा आसि थुनाय उन्दैनिफ्राय फोरों गियानफोरखौ होनानै जोङो सासे रोङि मानसिया बा देश मुलुग नुहोनाय बा आखर सिनायहोनाय मानसिफ्रा जाहैबाय दिनैनि जे टीचार्स डे। बे टीचार्स डे आवहायनो जोङो बुंनो हायो दे बिथांमोनहा दा सारमोनहा जे जोंखौ फोरोंनानै जोङो दाबसे जायगानिफ्राय आरो गुबुन दाबसे जायगायाव दावबायनायनि थाखाय बिसोरो जोंनो रोंगौथि होनायजों लोगोसे दिनै जोङो देश मुलुगबो नुगोन, लोगोसे गावनि आथिङाव गाव गसंथानायखौ बे टीचार्सफ्रानो जोंखौ माने मदद खालामो। आरो बेजों लोगोसे जे जोंनि माखासे सिमां जे थांखिफोर, बे थांखिफोरखौ जे जोङो उन्दैनिफ्राय सोलोंबोनानै बा उन्दैनिफ्राय जोंनि बे सारमोनहा फोरोंबोनानै जोङो मा सोरबा सासेया डाक्टर जानो हायो, सोरबा सासेया मानो इन्जिनियार जानो हायो, बा सोरबा सासे उकिल जानो हायो। बिसोरनि दाराव जोंनिनो सेकेन्ड बिमा बिफा, जायखौ होनो दिनैनि दिन टीचार्स डे। दा बेखायनो आं जोंनि जे फरायसुला फरायसुलि नोंथांमोनखौ दिनैहाय सारमोनखौ बरायनायजों लोगोसे गावनि सात्रफोरखौबो बिथांमोना रंजाहोदों आरो मा होदों, गोजोननाय होदों। दा बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव खावलायो जाहाथे आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाय आरो लोगोसे लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। ओके, बाय। Subscribe my channel and like and share.